बोरैबा gwdan नुवाखै Hello guys, welcome back to my channel and my new video. So guys, एकदम फुङावनो सिखारनानैहाय जोङो बाजै गोदानखौ लायनो थांगासिनो आरोना माने आं बिदियावनो सिखारफेरामोन आरोना बाट बिदानि थाखाय आरोना ओमफ्राय गाराङाबो नै एकदम बारा थिग जायाखै आंनिया ओमफ्राय नै आब' दङ ओमफ्राय जायबो आब' सासे दंमोन आरोना ओमफ्राय दायो थांसै फुंनि फुं ओमफ्राय जोंनि गारियावहाय दङ गुमै दंबावो सासे ओमफ्राय दानद्रासा फरायसालि नालाय ओमफ्राय नै दायो थांगासिनो जोङो माखासेफ्रा अलरेडि माने थांग्रोजोब्बाय आरोना जोङो एसे लेट जाबावबायसो ओमफ्राय होमबाबो थांसै आरोना नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय मोनफैबाय ओमफ्राय नै बाजै गोदानखौ देलायहोगासिनो आरोना जायो बे मादैखौ थिनहरलाय नुबाय अरजाया ओरैनो रोङा जों रोङा जायो मानसिखौ साननो हादे हौवा गोदाननिबाबो गाखोजायो बोरैबा आंनि रायलायनाय खोनाबाय आरोना गाइसमोन मेकआप आर्टिस्ट फैदों ओमफ्राय दा बेखौ लांफैदों आं रिसिभ खालामफैदों लामायाव जा बाजैसो सिनायखायो नोंसोरो लोगो माने फैफादों नालाय ओमफ्राय लांफैबाय आं बिसोरखौ
Baik. Ini baca. Ayan. Ini kabar kita. Gusto. Mau bikin lunch na kita kawan. Dasu video baнаय मोनलायबाय आङो भिडिअखौनो बानायनो बालांबाय बायो सार्सआबो गैला बेयाव हौवा गोदाननि हिनजाव गोदाननि नाम दंब्रा जाम्बि रिसा बोरै हिनजाव गोदानखौ नुवाखै Bye bye. Alang hijau. Bisa dong. Coba nama tuh. Liver tuh nih gue tetap baik. Ayo. Pagli kita tadi sih. Mari kita tar. Awas aja grafra. आं नै लिपगार्ड होननानै फुनदोंमोन आं लिपगार्ड होननानैहाय ओमफ्राय लिपस्टिक बायदि गोजा जासो जालाजोबबाय बारजों गोजा जायो खोमा ओमफ्रायो दायो आंनाव मोनफैबाय आरो ओमफ्रायो मा होनोमोनलाय जोंनाहाय मैयाहाय सिखाव बायदि फैदोंमोन आरो न'आवहाय एकदम ओरै उसुं उसुं सैमा गाबस्रावजोबबाय बोरमा गाबस्रावजोबनाय ओमफ्राय बोरमाया मासे गोमामारबाय जोंनिया लानानै थांखाबाय सिखावा ओमफ्राय दायो गाइस भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ सो माच जा बाजिखौ माबायदि नुखो नोंसोर कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय आरोना ओमफ्रायो आं जा माने केपचार खालामनो हायो बेखौनो खिन्थाबाय नोंसोरनो एसे जेनेबा साहाफोर होदोंमोन नालाय आङो ओमफ्राय बेयावहाय आङो भिडिअ खालामनो हायासै आरोना ओमफ्राय नोंसोरो माबायदि भिडिअखौ माबायदि मोन्दों आरो बाजिखौ माबायदि मोन्दों नोंसोर कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय आरोना बाय बाय